हामबाय सार मिडिया सङो जों हेजामान हयतो हाय तंमानि दो जों टम टम हायमानि जों खरबुरि हायमानि आजागा बीजेपी रक फ्लेग कायजां नगो बो कमिटि हलता ओमफ्राय आं पर तम मिटिं दं समाने बरक संबाय कक व्यवहार हामेखाय कक साव आं पर गासं सागा आंथिखाल कक सादे आं तम खाना सोंलाय सोंगा कक साव सामा पर बरक बरक कमा माने कक सातने माने कक खापिया हने आबे जसं हार खायसु हार खाना पर हंखाय कत रकम बरक बाबा बलायखा सोंद बरक खरबुरिसि आं बुङा बुमाय को याक साक पुलिका ngate solen sin solen बाबो दखमा खा लाङाता आंगा आमल पर हंखाय जों मा खारका खारियाखौ जों दा हसबा एमि सुङा मा हायका दा हादामा हसबा जों कनि खासा बीजेपी रक सावि दङ नरकसे एटेक खाय अब त इटा मसाले बीजेपी ना संको एटा खाय बङ बर प्रोग्राम खाय दङ बर हायपानो आं जों तमं और तम खाय माने तम मिटिं दं समासे बरक सना मा हायकाय गो माने कक तम कक संना नरकनि नक नर खाय दं मेरा हेन तम कक ताले कक सामा पर जों aga अलग संगा से हात खायजो अलग न बे लायखा हेन न संग गानि हता आबाय दंमान इनिखाय बे यंगलि हानि गिरिका बर पापा बुङा पले कसिनि याक व फिकुङ फायसाम गत न बुनाय तो कमन दङ दावा कमन दङ ना आबान उसु काहाबो सिलिया और पापा बुला खाबले नै सिङो बुनाय हिखे तो दङ ककजा बरक सिनि मंगल दाहे दङ आमफ्राय अथिन दङ त पर सिनि हेजामाने इन्द्रजित सं तंबाय दा परम नो बुकाना बय सै को नङा बा याक फुलि जाक गय नो बुमा का तामनि को तिबा खाय ते बुना होते बाबा जों त तिब्रा माथां खायो गा लामाथै थामा ताम फुगा दं समासे बरक माने नरक ताम तामबाय सोंरक कतरम करक साबर कक सामा बङ आजाय बाजा गय आं बरक सं हात खायजो उल्टा गा संते बरम पाइसो हायदा सं बरक बरक मानो सब दुखमा गान जों दुखमानाय सिनि हेजामाने सलेन बा आं दुखमा आबोसि आं मखाय किशु दरमा